27 डिसेम्बर थामहिनबा गाबोननिफ्राय जागायसिगोन गाहाय आसामनि बयनिख्रुइबो देरसिन फेस्टिवल दैजिं फेस्टिवला। बाक्सा बरबरियाव एनडीए बीपी केम्पनि गोदान अफिस बेखेवनाय हाबाफारिया जोबनानै थांबाय। खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनानै दिनैनि रादाबाव बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रामेन बर'। 27 डिसेम्बर खालार थामहिनबा गाबोननिफ्राय जागायसिगोन गाहाय आसामनि बयनिख्रुइबो देरसिन फेस्टिवल दैजिं फेस्टिवला। साखोन सिखोन खालामनायनि नुथाय आरो साखोन सिखोन खालामनाया माब्लानिफ्राय सोलिदों? नभेम्बर 19 तारिखनिफ्राय। दा बियो माब्लासिम माने कमप्लिट जागोन? कमप्लिट जानाया मालासिम मावनांगौ जोङो? डिसेम्बर 27 सिम। आइ दैमानि सेराव हाग्रामा दालांनि फारनैथिंबो गाहाय दैमा जिंनि दुफावलु बालाबारियाव बिटिसिनि टुरिजम बिफाना गाजा गोमजायै खुंनो लादों ब्रैथि दैजिं फेस्टिवल। बे गेटआ मानि गेट? बेथ' पिकनिक स्पटनि। माब्लानिफ्राय सोलिनाय खामानिया? खामानिया सानब्रै जाबाय। सानब्रै जाबाय। माब्ला जोबहैगोन बे? बे जोबनायाथ' दा पिकनिक स्पटआथ' माबा 27 तारिखनिफ्राय सुरु जागोन। बिनि सिगां बेखौ तयार खालामनांगोन आरो। बेवहाय जेनेबा पिकनिक होननानै बुंदों बे जायगायाथ' जोबोद फिसा दङ। फिसा माने बाहाय माबा ओरैनो केपासिटिया बाहाय 100-150 जननि माबा ग्रुपनिल'। ओमफ्राय बै सानजाहा दंजोबो बिसिबा गुवार बे गेट बिदि बाउन्डार खालामजोबनाय गुवारथार। ओमफ्राय बेनिफ्राय ओरै थांजाबाय बे माबायाव मेलायाव फेस्टिभेलाव। सान जिनैनि थाखाय खुंनो लानाय दैजिं फेस्टिवलाव लेंहरनाय जादों भारतनि हिन्दी सिनेमा मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर आरो फावखुंग्रि लोगोसे मेथाइ रोजाबगिरि आरो गुबुन गुबुन महरगिरिफोर। हाय असम, मैं हूं मिका सिंह। मैं आ रहा हूं 4 जनवरी को इन डाइजिंग फेस्टिवल जो हो रहा है रिवर आई के किनारे पे। सो सी यू देयर ऑन द 4 जनवरी। अखियों से गोली मारे, आंख मारे, सावन लगी आग, लव यू ऑल, चक दे फटे। 27 डिसेम्बर खालाराव फैगोन बिशाल आरो शेखर, सुगंधा मिश्र आरो फैबावगोन जनिता गांधी महरगिरिफोरा। Hi guys, this is Jonita Gandhi and I'm very excited that I'll be performing at a beautiful festival called the Daizing Festival happening in Assam. It happens every year. I'll be performing alongside my band on the 27th of December, and the best part about this festival is it happens on the banks of the River Ai. It's going to be beautiful and I hope to see all of you guys there. 4 जानुवारि खालाराव फैगोन नीति मोहन, मिका सिंह, मिलौदो खालामफैगोन दैजिं फेस्टिवलखौ। मोनथिनो मोननाय बादिब्ला बाइसाइकेल रेलिबो खुंनाय जागोन होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। फेस्टिवलाव मा मा जामुं मोननाय जायो? साम' मोनो, ओमफ्राय सोब मुवाखौनो मोनो आरो एन्जर मोनो, नेवलाय बेदर मोनो, फारौ, अमा बेदर, ओमफ्राय बिदिनो बायदिसिना ना गोराननि मोनजानाय जायो आरो। आइ दैमानि सेराव हाग्रामा दालांनि फारनैथिंजा दैजिंनि लाहार फाहारा आबुं। गाबोननिफ्राय जागायसिगोन जोंगा मागा दैजिं फेस्टिवला। दैजिं फेस्टिवलाव मा मा नुनो मोनगोन बड'लेण्ड खौरांनि नायगिरिफोरनो जों लानानै फैदों सुंद' फोरमायथि। जौ आबगारि मोनो लकेल, ओमफ्राय फिनायबो मोनो, ओमफ्राय गोजाबो मोनो आरो। दैजिं फेस्टिवलाव बर' सुबुंफोरा जाग्रा गासै जामुंफोरखौनो मोननाय जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। लावखार ओंखाम जानायनि थाखायबो दैजिं फेस्टिवलाव जुनिया जायगा दंखायो। बेवहाय पिकनिक जानायनि खाबुखौबो नोंथाङा लानो हागोन। जे दैजिं फेस्टिवलखौ नायनो थाखाय बर'फोराथ' फैयो, नाथाय बर'फोरनि अनगायै सोर सोर फैबावो? फैयो गासिबो, मा होनो गासिबो माबायानो फैजोबो, गासिबो कान्ट्रियानो फैजोबो, लेंहरजोबनाय जायो नालाय खबर हरनानै नायनो फैसावो आरो बयबो। जों बयबो नुयै मानसिखौ नुनो मोनजोबो। उन्दै उन्दै गथ'फोरनि थाखायबो महर दिन्थिफुंनाय बादायलायनायखौबो खुंनाय जागोन होननानै मिथिहोहरदों। हेलिकप्टार गाखोनायखौ लाफानानै गुबुन गुबुन गाखोनायबो मोनगोन होननानै मिथिनो मोनबावनाय जादों। बोसोरफ्रोमबो फालिनाय बादि देग्लायनि दैजिं फेस्टिवलनि गेजेरजों बिटिसि सोरखारा रिभार टुरिजम, रुरेल टुरिजम बायदिसिनाखौ दावगाहोनाय थांखियै देग्लायनि दैजिं फेस्टिवलखौ खुंनाय जागोन होनना जों मोनथिनो मोन्दों। गुबुन गुबुन हारि माहारिनि मोसाफुंनानै दिन्थिफुंनायखौ नोंथाङा नुनो मोनगोन। नोंथाङा जुदि दैजिं फेस्टिवलाव फैनो नागिरदों अब्ला नोंथांनि थाखाय नैबे फैनायनि मेपखौबो दैजिं फेस्टिवलखौ बानजायगिरि बिथांमोना मोनसे मेप जोंनि आखायाव खोख्लैदों। बे मेपखौ नोंथांमोननि सेराव जोङो दिन्थिनो नाजाबाय। निउज डेस्क रिपर्ट बड'लेण्ड खौरां।
बाक्सा बरबुरियाव NDABP केम्पनि गोदान अफिस बेखेवनाय हाबाफारिया जोबनानै थांबाय। बे बुब्लियावनो NDABP बरबुरि केम्पनि आखान्थि CEO बि थैसामखौ जोंनि खौरांगिरिया सोंनायाव बेबायदिहाय बुंथियो। बर' समाजा बुजिनांगौ जे दिनै जिहेतु इनफेक्शन हिसाबै अलरेडि गभर्नमेन्टआ जितु रेसपन्स होगासिनो दं सावरायनायनि बेलायाव अलरेडि बियो अनेक मोजां आरो खम समावनो सक्रिया जानो थांगासिनो दं अलरेडि जागोन। बर्मानिफ्राय दिलीप बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिफ्राय जोङो बिलाइलायनायनि सम मोनफैबाय। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ फिन बावहरफिननानै दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। हेभ ए नाइस डे। गोजोन्थों।